खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गुवाहाटीयाव पार्लारनिफ्राय इसिङारि फालांगि खालामग्रा रेकेटखौ हमनो हादों गासै 9 लाइमोनफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों गुवाहाटीनि क्राइम प्रिभेन्सन एन्ड डिटेक्शन ब्रान्च थामहिनबा CGPD नि मोनसे हान्जाया स्पेशल अपारेशन ग्रुप आरो गीतानगर पुलिस थानानि मावथिफोरजों लोगोसे गीतानगरनि उदयपदाव थानाय SNB पार्लार आरो स्पायाव सिग्रोमनाय समाव मोनसे देहा फालांगि रेकेटखौ हमनो हायो थि संगालि खौरांनि सायाव राहा लानानै पुलिसा बे अपारेशनखौ खालामदोंमोन आरो गासै 9 हिनजावसाफोरखौ जायगानिफ्राय बोखांनो हायो पार्लारनि सामलायगिरि आरो जोथोन लाग्राखौ खानाय जादों दायनिगिरिफोरखौ गीतानगरनि नमिता देवी 30 बोसोर बैसोनि आरो चान्दामारिनि अनिल बर' 23 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों सिग्रोमनाय समाव पुलिसा माखासे पेकेट बेजाइनेल टेब्लेट कास्टमार रेजिस्टार आरो ट्रेड लाइसेन्सनि कपिजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों केस रेजिस्टार खालामनानै आयेननि राहा लानाय जादों बेनि सायाव नायबिजिरनाया आरोबाव सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों क'क्राझार पुलिसा अजद होजानाय हा माफिया दैदेनगिरिखौ हमदों मख'जाथावदि क'क्राझार नोगोरनि बागिसा गामिनि साखाथियाव लुफुंजानो गोनां थांखि जानाय क'क्राझार प्रेस कल'नि बिल्डिंनि अन्थाइ खाम्फाखौ बुफाय बुसि खालामनायनि दायाव क'क्राझार पुलिसा गुबै दायनिगिरि दिपायन नार्जारी मुंनि सुबुंखौ खादों बे जाथायनि सायाव क'क्राझार प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरा FIR होनायनि उनाव बे हमनायखौ खालामनाय जादों खौरां मोननाय बायदिब्ला नार्जारीया खौरां बिजोंनि सुबुंफोरखौ सिगिसग' खालामनाय बुफाय बुसि खहा खालामनाय आरो मावदांसाफोरखौ थानो आरो लुनाय मुवाफोरखौ दोनथुमनो थाखाय बानायनाय अरायथा नङै न'फोरखौ सिफायनायाव लोब्बा दंमोन लेबार बिफाननि मावख'नि साखाथियाव थानाय दाग नं 683 गोनां हाखौ BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिनि समाव सोरखारि नेमखान्थिनि गेजेरजों क'क्राझार प्रेस कल'निनो होनाय जादोंमोन आरो 2018 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया थांखि लानाय प्रेस क्लाब बिल्डिंखौ अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन नाथाय बेखौ माखासे दुथां सुबुंफोरा बुफाय बुसि खालामदों जेराव BTCआव दावराव दावसि सोमजिहोनो आरोबाव नाजाबावदों नामा जेराव दायनिगिरि दिपायन नार्जारीखौ बे समाव खानाय जादों फिन आरोबाव सासे बर' आइजो गोमादों गुबुन हारिनि सेंग्राजों थांनायनि सन्देह न'खरनि सुबुंफोरा मख'जाथावदि आथिखालाव बर' समाजाव गोबां खेब बर' आइजो खारनाय हाबा जाखानाय गथ' गोनां न'खर गोनां आइजोआ गुबुन सेंग्रा एबा गुबुन हौवाजों खारखुमानाय बहाबा गोजान जायगायाव न'खरनि सुबुंफोरनो खोन्थालायासे खारनाय बेबायदि जाथाय जानाया गोदान बाथ्रा नङा माब्ला जोबगोन बर' समाजाव बेबादि बर' हिन्जाव खारनाय जाथाया बेबायदिनो आरोबाव बाक्सा जिल्लानि बंसिबारि पातार गामिनि सोमखोर ब्रह्मनि बिसि अनिमा बसुमतारिया थांनाय 13 जुन खालारनिफ्रायनो गोमानानै दं सासे उन्दै गथ'नि बिमा अनिमा बसुमतारिया रां बख'नो थांनो होनना न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो न'आव फैफिनाखै इन्स्टाग्रामनि दारै सिनायलायनाय सागर मण्डल होननाय सुबुंजों थांदों होनना न'खरनि सुबुङा सन्देह खालामदों उन्दै गथ'नि बाथ्राखौ सानफिननानै फिसाय सोमखोर ब्रह्मजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफ्रा फैफिननायखौ हास्थायदों अनिमा बसुमतारिखौ आरो सोरबाफोर बेनि गेजेराव बहाबाफोर अनिमा बसुमतारिखौ नुसनबायदोंब्ला 9954132090 मबाइल नम्बराव खिन्थाहरनो एबा कल खालामनानै फोरमायहरनो खावलायदों आसाम फिजिकेल एकाडेमि आमलाइगुरियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय 9 लाइमोनफोरखौ मैया गाजा गोमजायै बरायदों गसाइगाव महकुमानि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन गेदेरथार जाफुंसारनाय आसाम फिजिकेल एकाडेमि आमलाइगुरियाव सोलोंथाइ लानानै अग्निवीराव साख्रि मोननो हानाय गासै 9 लाइमोनफोरखौ मैया गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजाखांनायखौ नुनो मोननाय जादों मख'नो गोनांदि भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सासे सुबुंनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गायसनजानाय बे एकाडेमियाव दिनैसिम गोबां लाइमोनफ्रा साख्रियाव थिसनथाइ मोनगासिनो दङ बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा साख्रि लानो गोसो बिसोरखौ बे एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो खावलायहरदों एकाडेमिनि बिबानगिरिफ्रा साननैसो सिगाङाव BTech डिग्री उथ्रिसारनाय मिस पद्मा मुसाहारिनिसिम
IPWOआ गाहाम हामलायनाय बावहरदों। सा सानजा सोनाबनि सुबुं माहारिनि मुलाम्फा आफाद IPWONE नि जानानै पद्मा मोसाहारिनि गेदेर जाफुंसारनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायनानै आरो मोजां हास्थायनाय फोरमायहरदों। बियो बर' हारिनिफ्राय गिबि आइजो आरो आसामनि गेजेरावनो गिबि सासे जाय इन्स्टिट्यूट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्स इन्दौर मध्य प्रदेशनिफ्राय फायार टेक्न'ल'जि आरो सेफ्टि इन्जिनियारिंआव BTech डिग्रीखौ जाफुंसार जानायखौ लाना गाहाम हामलायनाय बावहरदों। गोब्राब खामानि मावनायनि फिथाइ मतिलाल बसुमतारी बिथाङा 66 बोसोर बैसोआव डक्टरेट मान बिमुं मोननो हादों। क'क्राझार सहरनि थागिबि आरो बारग' DFO मतिलाल बसुमतारी बिथाङा गावनि बानाय मेंनाय गैयाजासे हाबा मावनाय इन्स्टिटिउसन वेलबिं एन्ड ससियेल वेलफेयारनि थाखाय इउर'पियान प्रोफेशनेलिस इउनिभारसिटिनिफ्राय माननि डक्टरेट बिमुं मोननो हानानै ओनसोलखौ गोग्गानाय लाबोनो हादों। बिथाङा गावनि अनफावरि गोसोजों गोबां फरायसालि लुफुंनाय, गुबुन गुबुन खामानियाव मदद होनाय आरो गुबुन गुबुन आफादफोरजों लोब्बा थानानै समाजनि खामानि मावबोदोंमोन। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसामाव गोबां गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरनि फारसे गोख्रों नोजोर लाखिबोदों। बेबादिनो BTCजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव थानाय इउनिसेक्स सेलुनफोराव गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरखौ आयेननि गेजेरजों पुलिस बिफाना एरेस्ट खालामदों आरो आयेन बादियै साजा होबोदों। बेबादिनो आरोबाव थांनाय हर गेजेराव जानाय अपारेशनाव जरहाट पुलिसा जरहाटनि बाइपासनि साखाथियाव थानाय गंसे हटेलनिफ्राय एबा हटेलाव सोलिनाय सेक्स रेकेटखौ हमनो हादों, जेराव 15 सन्देह गोनां देहा फालांगिरियाव लोब्बा गोनां सुबुंफोरखौ सोंथि खालामनो थाखाय एरेस्ट खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै पुलिसनि मोनसे हानजाया 15 जुन खालारनि मोनायाव हटेल अरबिटआव सिग्रोमदोंमोन आरो हटेलाव अपारेशननि समाव पुलिस हानजाया हटेलनि गुबुन गुबुन खथाफोराव 7 लाइमोन आरो 8 हौवाफोरखौ मोनो। बिसोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय गावसोरनि आवथायाव लायो। पुलिसा सिग्रोमनाय समाव हटेलनिफ्राय गोबां सोंखारिजाथाव मुवाफोर जेरै जौनि बथल एबा बियारनि बथलफोरखौ जब्द खालामदों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि बे हटेलखौ देहा फालांगिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव बाहायनाय जादोंमोन। आसामनि गिबिसिन फायार इन्जिनियार महरै शिबांगी सन'वालआ नङा, बर'नि फिसा पद्मा मोसाहारियासो। आसामनि गुबुन गुबुन मुंदांखा खौरां बिजोंनि गेजेरजों सदियानि थागिबि शिबांगी सन'वाल मुंनि सासे आइजोखौ आसामनि गिबिसिन फायार इन्जिनियार बिमुं फोसावनाय खौराङा नंखाय। आसामनि बड'लेण्डनि फिसाजो पद्मा मोसाहारि बिथाङासो आसामनि गेजेरावनो गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हादों। बिथाङा आसामनिल' नङा, गासै सा सानजा रायजो एबा नर्थ इस्टनि गेजेरावनो गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हादों, जाय 2023 मायथाइयावनो इन्स्टिट्यूट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्सनिफ्राय फायार इन्जिनियार डिग्रीखौ फोजोबदोंमोन आरो आसाम रायजोनि गेजेरावनो गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार जानो हादों। फारसेथिं शिबांगी सन'वाल मुंनि आइजोआ पद्मा मोसाहारिनि बोसोरथाम उनावसो 2026 मायथाइयाव फायार इन्जिनियार डिग्रीखौ फोजोबनो हादों। खौरां बिजोंनि गेजेरजों नंखाय खौरां फोसावजानायनि उनाव चिरां जिल्लानि काजलगाव सदर टाउननि सिङाव थानाय दाङाइगावनि थागिबि तानुराम मोसाहारि आरो डली मोसाहारिनि फिसाजो पद्मा मोसाहारि बिथाङा गावसो गिबिसिन फायार इन्जिनियार डिग्रीखौ आबुं खालामदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा फोरमायदों दि गाव आसामनि गेजेराव गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार डिग्री कमप्लिट खालामनाय आइजो, जाय 2023 मायथाइयावनो मध्य प्रदेशनि इन्स्टिट्यूट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्सनिफ्राय फायार इन्जिनियार डिग्रीखौ फोजोबदोंमोन आरो दुलियाजानाव साख्रि मावदोंमोन। आथिखालाव बिथाङा अइल इन्डिया लिमिटेड फायार सार्भिसाव सिनियर फायार इन्जिनियार महरै साख्रि मावगासिनो दं। बिथाङा बुंबावदों, शिबांगी सन'वालआ NFSCनिफ्राय फायार इन्जिनियार डिग्री मोननाय गिबिसिन असमिया आइजो जानो हागौ, नाथाय आसामनि गिबिसिन आइजोनि फायार इन्जिनियार नङा। पद्मा मोसाहारिया आसाम रायजोनि आरो सा सानजा एबा नर्थ इस्टनि गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हानानै जारिमिन सोरजिदों। क'क्राझार जिल्लायाव हरसेयावनो हा माफियानि हिंसायारि जाथाय। क'क्राझाराव प्रेस कल'नि लुफुंनो नागिरनायखौ हेंथा खालामदों हा माफियाफोरा। थांनाय हरनि समाव प्रेस कल'नि लुफुंनो नागिरनाय हायाव थिंफोरखौ दानसिना खहा खालामो हा माफिया दुथांफोरा।
BTC सोरखारा कक्राझार गौरां दैसा बारनानै लेबार अफिसनि साखाथियाव खौरांगिरिफोरनो प्रेस कल'नि लुफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ गोख्रों हेंथा खालामदों। सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा जाथायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। कक्राझारनि खौरांगिरिफ्रा आरो हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों। हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव सौग्रावलायना सासे सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुंखौ सीताराम दानुवार होनना सिनायथिनाय जादों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय साहा बागान मुन्डा लाइनआव हाग्रा आरो मैदेर एबा हाग्रानिफ्राय मैदेर फैनानै मानसिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाया जायो आरो बे जाथायाव मैदेरजों गाग्लोबजानानै सीताराम दानुवारा जिउ गोमायो। आसाम ट्राइबेल क्रिस्टियान कोअर्डिनेशन कमिटि आरो नेशनेल बर' क्रिस्टियान काउन्सिलनि जथाय खौरां मेल जादों। आसामनि गासै ट्राइबेल मण्डलिफोरनि गोजौसिन आफाद एबा आसाम ट्राइबेल कोअर्डिनेशन कमिटि आरो नेशनेल बर' क्रिस्टियान काउन्सिला JDSSM एबा जनजाति धर्म आरो संस्कृति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिनुद कुम्बाङा आसामनि ट्राइबेल सुबुंफोरा खृष्टान धोरोम आजावनानै गावनि राव हारिमु जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैबो बावबाय बायदि बायदि रावजों सोंखारिनाय आरो आसामनि ट्राइबेल खृष्टानफोरखौ ट्राइबेल थाखोनिफ्राय दाननो बुंनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों आरो आसामनि ट्राइबेल खृष्टाननि सायाव नंखाय खौरां फोसावना समाजाव बेले बेजे गुलाय गुजाय खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। JDSSM नि आफादगिरि बिनुद कुम्बांखौ रादाब बिबुंथियाव नेशनेल बर' क्रिस्टियान काउन्सिलनि आफादगिरि इनस बसुमतारी बिथाङा बुङो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।